खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं दायो दङ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय एबा गफुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा पन्चायतनि सिङाव थानाय आलुफारा गामियावहाय। दायो बेयावहाय आङो मोनसे दुखुनांथाव खौरां फोसावनो सानदों, जेराव हारिमुखौ बुङो बर' हारिनि सिनस्रि होननानै, नाथाय हारिमुवा बर' हारिनि सिनस्रिब्लाबो बे हारिमु सिबियारि गोदोनि रेडिअ' आर्टिस्ट बिथां मानगोनां दनेस्वर गयारि बिथाङा बेरामजों नाख्रेबजानानै दङ। दा बिथाङा दुखु खस्थ'नि गेजेरजों दङ। बिथांखौ दायो सहाय होनांगौ होननानै दायो न'खरनि आरो लोगोसे हारिमुनि दैदेनगिरि एबा बिश्वनाथ जिल्ला हारिमुनि दैदेनगिरि बिथांमोनहा खबर लाफैदों। नाथाय हारिमुवा हारिनि सिनस्रि बे बाथ्राखौ बुंनाया बाथ्रा फाव बायदि जानानै थांदों। बिथाङा हारिमु सिबिनायावनो गावनि जिउखौ बावसोमदोंमोन, नाथाय दासिमाव बिथाङा हाराल' जानानै दङ होननानै जों बुंनो हायो। बिथांनि न'निफ्राय फारसे नायोब्ला बिथांखौ मिथिनो मोनो, बिथांनि न'नि हालोद एबा अबस्थाखौ नायोब्लाबो मिथिनानै मोनो। नाथाय बिथांखौ मदद होनो थाखाय दासिमबो रावबो आवगायनानै फैयाखै। नाथाय दिनै हारिमुनि दैदेनगिरि एबा बिश्वनाथ जिल्ला हारिमुनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेयाव फैनानै बाहागो लाफैदों, लोगोसे बिथांखौ खबर लाफैदों। दायो जोङो बिथांमोननि खाथियाव थांगोन, बिथांमोनहा मा फोरमायगोन जों बेखौ उननि समाव नोंथांमोननो खिन्थाबाय थागोन। लोगोसे बयबो बुहुमाव थानाय बर' हारिमु मोजां मोनग्रा एबा बर' हारिनि सुबुंफोरखौ आङो खावलायनो सानो जे बिथांखौ जा हायो एसे अनसुंथाइ एबा मदद हरगोन होननानै आङो खावलायो। दायो आङो जोंनि गिबियाव जोङो हारिमुनि दैदेनगिरि एबा बिश्वनाथ जिल्ला हारिमुनि दैदेनगिरि बिथांनि खाथियाव आं थांग्रोगोन। बिथांनाव आं सोंगोन, नोंथांखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि खौराङावहाय बरायना लाग्रोबाय। दायो नोंथांमोना आलुफारा गामियावहाय फैनानै जोंनि गोजामसिन रेडिअ' आर्टिस्ट बिथांखौ खबर लाफैदों। दायो बे समाव मा बुंगोन? नंगौ, गोबाव समनिफ्रायनो बेमाराव गोग्लैनानै दङ। उफाय गैया, आंनिया न'आनो न' खाथि आरो माबा सम सम नायफैयो, खिन्थु थोजासेथ' आं सहाय खालामनो हाया। दा गोब्राब बेरामाव माने गोग्लैनानै दं बिथाङा। दा अननानै रायजो राजाफ्रा जुदि अनोब्ला जाहाथे एसे एनै सहाय हरो, बेखौ आं खावलायो आरो। दायो बिथाङा गोबाव सम हारिमुआवहाय सम होबोदों। दायो हारिमुनि जानानै रायजोफोरखौ मा खावलायनो सानदों बिथांनि थाखाय? माने बिनि आं मिथिजेननायनिफ्राय बिनि जिउआ हारिमुजोंनो माने सैबोनांनाय। अननानै आं खावलायो जाहाथे हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे अननानै बयबो सहाय खालामलायो, बेखौनो आं खावलायो आरो। नंगौ, थारैनो फोरमायदों हारिमु बिश्वनाथ जिल्ला हारिमुनि दैदेनगिरि बिथाङाबो फोरमायदों जे बिथांनो सहाय होनांगौ आरो बिथाङा गोब्राब बेमारजों नाख्रेबजानानै दङ। मुलि बायनो थाखायबो बिथांनाव रांखावरि गैया जादों। आरो दायो जोंहा आगुनि हारिमुनि दैदेनगिरि लोगोसे समाज सिबियारि बिथाङाबो दंफैयो। दा बिथांनि खाथियाव आं थांगोन। दायो बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौराङाव नोंथांखौ बरायना लाग्रोबाय। दा मा फोरमायनो सानगोन? खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिसिम। दा आं फोरमायनाया, बिथां धनेस्वर गयारिया जों गोदोनिफ्रायनो जों लोगो मोनबायलायनाय, जों फ्राय समब्रा समब्रियानो। जोंनि बे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालाम बे ओनसोलाव बै समाव हारिमु होननायखौ जों माने बारा सिनायामोन। नाथाय बिथाङा जेब्ला बिजिनिफ्राय खारबोनायनि उनावहाय हारिमुवा नैबेनिफ्रायनो जागायजेनदों। आरो बिथाङा थांनाय 1975 मायथाइयाव गुवाहाटि रेडिअ' सेन्टाराव माने मेथाइ खनजेननाय रेडिअ' आर्टिस्ट बे सारा। दा बिनिखायनो दा देहा सोलेराथ' जालिया। दा देहा सोलेरा मोजां खालामनोब्ला जोंनो रां रुफानि नांगौ। रां रुफा जेरावबो अनसुंथाइ गैया। दिनै ना दिनै, गाबोन ना गाबोन जानायल'। नैबे बेलायाव जोङो नुजाफैदों, नायफैदों, जाहाथे रायजो राजाया बे बिथांनि अनसुंथाइ एबा बिथांनि देहा सोलेरनि मोजांनि थाखाय जाहाथे सहाय सहजुग होयो। बेनि थाखाय जों रायजो राजानाव खावलायनाय थादों, जाहाथे जोंनि हारिमुनि गेजेरावहाय हारिमु सिबियारि बिथांमोनहाबो बिथांखौ नाहरो। सेरोखोम जोंहा बिथाङा जेबो धन सम्पति जेबो गैया, जेबो थाखा फैसा नायब्लाबो थाखा फैसा जा एसे दंमोन बे गैला, जोबजोब्बाय।
अन्तिम खालाव एबा जोबथा खालाव जोङो नायफैबाय। नायफैनायाव जोंबोथ' होनो हानाय जोंहाबो जेबो गोहो गैया। ओंखायनो हायोब्ला बड'लेण्ड दानि गोदान सरकारा एसे एनै नाहरोब्ला बा बेजों लोगोसे रायजो राजा अनफावरि रायजो राजा बिथांमोनहा थाइसे थाइनै जा हरो बेखौ जों माने लुबैदों आरो। नंगौ थारैनो फोरमायदों आगुनि जोंहा हारिमुनि दैदेनगिरि लोगोसे आरो जोंनि समाज सिबियारि बिथाङा फोरमायदों दानि सोलिफुबाय थानाय बिटिसि सरकार बिथांमोनखौबो हारिमुनि जा सिगांनिफ्राय आगुनिफ्राय खामानि मावबोनाय बिथां दनेस्वर गयारि बिथांनो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों आरो आङो दा बिथांनि गुदियाव थांगोन। बिथाङा बुंनो हायाब्लाबो एसे एनैखौ बुंगोन आं बेखौ आसा खालामदों। बेखायनो आं बिथांनि गुदियाव थांगोन। नोंथांखौ बड'लेण्ड खौराङाव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दासिम माबायदि खस्थ'यै भुगिनांनानै दङ माबायदि देहाया आं दा माने दा गोबाव समनिफ्रायनो आं बे भुगिगासिनो दङ। दा माने बेमारा हापानि होननानै बुंनाय जादों। दा हां थोनो थोनो मोनो, हराव उन्दुनो हाया, ओमफ्राय ओंखाम जानो हाया लोरबां थोरबां। ओमफ्राय बेबायदिनो दा ओरैनो सासे मानसिनिफ्राय एसे रां दाहार लानानै मुलि बायबाय दा बे जोब्बाय। दा बिजि खरस लानांगौ दङ। दा रांखावरि गैया। दा बेनिखायनो जेबो राहा गैया जाबाय आङो। ओमफ्राय दा जानो लोंनोबो बे रखम हाया, थाबायनो सेरखम हाया। दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरनि खाथियाव आर'ज गाबदों अनसुलि सोरबा गोसो गुदुं बिथांमोनहा अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ हरोब्ला आं गोजोनगोन होननानै आं खावलायदों। ओमफ्राय आरो फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि दा आंनि खाथियाव मोगा मोगि लाफैनाय बिथांमोनहा जोंनि गहपुर ओनसोलनिनो जे बिथांमोनखौबो आं साबायखर बावबाय। आंनियाव फैनानै जे बिथांमोना आंनिफ्राय बेबायदि माबानिफ्राय रायजोफोरखौ खावलायनो थाखाय बिथांमोन खाथिसिम आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय। थारैनो नंगौ गोबां दुखु खस्थ'जों सैज' खालामनानै बिथाङा दङ। दायो नोंथांमोना नुगोन बिथांनि न'खौबो नायनानै लानो हागोन माबायदि अबस्थायाव दङ। थारैनो बिथाङा फोरमायदों हारिमुनि सासे दैदेनगिरि जानानै एबा सिगांनिफ्राय दैदेनबोनानैबो दिनैसिम थाइसेबो गावनि थाखाय रां एबा रांखावरिखौ आरजिनानै लानो हायाखै। बिथाङा दुखु खस्थ' बेरामजों सैनांनानै दङ। नाथाय बिथाङा गावनि बेराम नायनो थाखाय गुबुनाव फैसा दाहार लानांगौ जादों। नाथाय बै दाहार लानाय फैसायाबो जोब्बाय दासिमाव बिथाङा बेखौ फोरमायदों। नाथाय दासिमाव मुलि जानो थाखाय बिथांनाव थाइसेबो रां एबा फैसा गैया होनना बुंदों। बिजिनि कर्स दं होननानै बुंदों। बिजिनि कर्स फोजोबनो थाखायबो एबा लानो थाखायबो बिथांनाव रांखावरि गैया होनदों। बेनिखायनो जों बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै बिटिसि सरखारनिसिमबो जों खावलायनो सानगोन जे बिटिसि सरकाराबो अननानै अनसुंथाइ हरो। लोगोसे जोंनि बर' माहारिनि गासिबो बर' रायजो एबा अनसुलि रायजो राजा बिथांमोनखौबो आं मदद होनो थाखाय बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आं एसेयावनो बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों।